बहा जाखो आंनि गथ' गैयै जाहोनखौ डक्टरा फोरमायनायनिफ्रायनो बेबायदिनो गोदाव सोराव जानांबाय बियो। आंखौ दाहनथा आं जेबो जायाखै। आंखौ हंगार माब्लानिफ्राय एसेबां फुजानो सांग्रेमा हिनजाव रन्जित नों मा बुंनो गोसो बुं आं जेबो गाज्रि मोना बेनो आंनि खाफाल इसोरनि हरनाय दान खुगायाल' दावमैना नाथाय आंनि नांगौखौ होनो हाया पानजि हिनजाव रन्जित दहाय नंथारै रावजों आंनि गोरलै बिखायाव बिसनि बेगर दाफो पाप नांगोन पाप पाप आंनाव पाप नांनो ना नोंनाव नांनो खोनासं नों दिनैनो दानो बे न'निफ्राय ओंखारलां नोंनि मोखां नायनायानो आंनि थाखाय पाप रन्जित नों बांद्राय फेबाय एसे थाल ला रन्जित आं सान्दों आं गाबोन न'आव थांनानै आंनि बेरामखौ नायजानो रां बिनानै लायनो बेथ' मोजां बाथ्रा रन्जित नों बे सनानि खाबुखौ नागारोब्ला नों बावदासो जागोन रन्जित मा नों मा सानखो नों मा बुंदोंमोनलाय आं बुंदों आं गाबोन न'आव थांनानै आंनि बेरामखौ नायजानो रां बिनानै लायनो थां थां that's a good wife रां मोनब्ला आं नोंखौ सिलिगुरि नङाब्ला कचबिहाराव लांनानै सासे मोजां डक्टरनाव दिन्थिहैगोन अके निलिमा आइ गोसोखौ लोरबां दाखालाम फिसा इसोर दङ ना मोजां गाज्रि गासिबो बिनो बिजिरगोन रावबो जानो लुबैनानै जाया मिथिंगानि नेम बायदियै जेरै साननि उनाव हर हरनि उनाव सान जायो थिग बिदिनो सुबुंनि जिउआवबो घड़ी सु बायदि अराय गिदिंबाय थायो नैबेयाव 50,000 दं रायजानायावल' सुबिदा थांसै रिन्दाव आफा थां नोंना नावखौ मटर लामासिम दोनलांदो आफा थांदो आइ
मा मा लानांगौ लानानै ओंखारदो दे। दा गाबसै आइ हामबायसै। गोरा रन्जितआ बिसिनि ब्रा ब्रा नारसिननायाव बिसिखौ सिलिगुरियाव खेबसे चेकआप खालामहैजानायनि थिरां लादों। बे सनानि खाबुखौ जों नागारनो नाङा। आं बारा बुजियाखिसै गोरा। देवखाखर आरो खांख्राइ, नोंसोर बे मानसिखौ लानानै सिलिगुरियाव थांनांगौ। बेनि उनाव मा खालामनांगौ बेनि राहाया आंनाव दंसै, बुजिबायथ'? जागोन बस। बिथाङानो डाक्टार साहाबा। बिथाङा रन्जित बाबु। प्रब्लेमा मा? बेनि थाखाय नोंथाङा काउन्टाराव 50,000 रां डिप'जिट खालामनांगोन। जागोन डक्टर साहब। नार्स, सार पेसेन्टखौ चेकआप रुमाव लानानै थांदो। फैदो। Matandang charo kau preng.